गिबियावनो आंनि YouTube चेनेलनि नायगिरि लोगो नोंथांमोनखौ आंनि अनजन बर' YouTube चेनेलनि एबा फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय। थेंक इउ लोगोफोर। दिनै आं ओरैबायदि मोनसे भिडिअ आंनि मोजां मोननायनि फारसे फोरमायनो सानदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम गोसो होनानै खोनासं लोगोफोर। दिनै आं गोसोआव गोबां दुखु मोनगासिनो दं आरोना लोगोफोर। गोबां गावनि गोसोखौ सुखु गोबां मोनगासिनो दं आरो। जाय सिख्लाखौ आङो मोजां मोनदोंमोन आरोना, एबा बै सिख्लाया आंखौ मा बुंगोन लोगोफोर, बै सिख्लाया आंखौ थार गोसोजों मोजां मोनाखै। बिहा मोजां मोननाय दंखायो सानै साथाम, मिथिबाय लोगोफोर। थ' आं बिनि मोजां मोननाय, बिनि गोदै रावजोंनो आं गोबां एसे एनै गावनि गोसोखौ हगारसारनानै बेखौ आरो गोबां मोजां मोनदोंमोन आरो दै लोगोफोर। थ' मा जागोन, दिनै आं बिनि मोनसे सावगारिखौ लानानै स्टेटास मोनसे हगारोब्लाबो दिनै बिनि एबा आगोलनि एक्सफोरा बुंहरबाय थायो आरो कमेन्टआव, बिथांखौ बा कमेन्टआव बा कल खालामनानै बेफोरबायदि फन खालामहरबाय थायो आरो दै लोगोफोर। थ' दिनै मोनसे ट्रपिकआनो जाबाय, दिनै आङो थार गोसोजों बिनो आं गोबां अननाय आरो मोजां मोननायखौ होदोंमोन आरो दै लोगोफोर। गोबां गोरबोआव आंहा दुखु मोनदों आरोना। दिनै मानो इफोरबायदि जों बर' आइजोफोरा सानै साथामजों खेला गेलेनो मोजां मोननायखौ दिनै बेखौ आं बुंस' हालिया दै लोगोफोर। गोबां दुखु नांदों आरो गोसोआव, गोबां दुखु मोनदों आरो आं बेखौ। मानोना लोगोफोर, जाय बियो आंखौ फार्स्ट समाव गिबि समाव बुंदोंमोन, मा फोरमायनो लोगोफोर। आरो जाय सिख्लाखौ आं मोजां मोनो, बै सिख्लाखौ आं स्क्रिनाव होनो हायोमोन, मबाइल स्क्रिनावहाय होनो हायोमोन। नाथाय आं मानो होनो होआ, नाथाय गुबुननि संसार एबा माबाखौ आङो लाइफखौ बरबाद खालामनो थाखाय आं गोसो गैया, मिथिबाय लोगोफोर। आरो जाय सेंग्राया बिखौ मोजां मोनदोंमोन, बिथांनि थाखाय आं निमाहा बिबाय दै लोगोफोर। आरो बै सेंग्राया आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानोना आङो बिहा मोजां मोननाय दंना गैयामोन आं फार्स्टआवनो सोंदोंमोन, सोङा नङा सोंनाया। थ' बे समावथ' बेथ' गैया होननानै बुंखादोंमोन। आरो लोगोफोर, मा खालामबावनो, जुदि बिनि गेजेरावनो मोनसे नङा मोनसे एक्सिडेन्टआ जायो, नङा होमबा? थ' बेनि गेजेरजों आं बै सेंग्राखौ आं निमाहा बिहरो। थ' आं दिनैनिफ्राय बै सिख्लाजों आं गोजान जानोसै लोगोफोर। गोसोआव गोबां दुखु मोनदोंलै आंबो लोगोफोर। मानोना बै सिख्लाया आंखौ ओरैबायदि मोनसे मोजां मोननायखौ होनो नाङामोन आरोना, सानै साथामनो बेफोरबायदि। मा बुंगोन लोगोफोर, जाय सिख्लाखौ ओरैबायदि गोसो होदोंमोन एबा मोजां मोनदोंमोन आङो, नाथाय बियो आंखौ दान्दिसे समनि थाखायब्लाबो, साननैसोनि थाखायब्लाबो गोसोआवना गोबां दुखु होलांबायलै लोगोफोर, मिथिबायना?
गोबां दुखु होदोलै बावनो साना आङो बिखौ मिथिबायना नाथाय बिनि बुंनाय रावखौ होनना गोसोखांखांबाय थायोलै लोगोफोर ना बावनो सानो बावनो हायालै जाबायदि बुंदोंमोन बियो बेफोर रावफोरखौ गोसोखांबोला ना फाग्ला बायदि जायोलै मानोना समाव बावनो सानो बावनो हाया आंजोंथ' मोजाङै सावरायबाय थायो लोगोफोर मा बुंनो सावरायनायनि गेजेरजों थेवबो बिहा गुबुन मोजां मोननाय दंखायो नालाय थेवबो गोसोआनो मानिखाया आरो दै आं माने गुबुनजों एसेबां अनलायना थानायनि गेजेरजोंबो गुबुन सानै साथामथ' माने गोसो थोलायनानै बेफोरबायदि जुदि माबायाव प्रब्लेमाव मानो थानो लोगोफोर बेनिखायनो आं गावनो गोजान जानो होननानै सानबाय आं दिनै सरि थेंक इउ लोगोफोर आरो बै सेंग्रानिसिमबो आङो फोरमायहरो नोंथाङा जुदि नैबे मेसेजखौ जुदि नुदोंब्ला आंनि बुंनाय रावखौ जुदि आंनि भिडिअखौ जुदि नायदोंब्ला नोंथांनि थाखाय सरि रोजा रोजा निमाहा बिनाय थाबाय लोगो थेंक इउ दे लोगो बै सिख्लाखौ आंनि थाखाय नङा नोंनि थाखायसो मानोना आंहा गोरिब न'खरनि फिसा जोङो जायबायदि सिख्लाखौ गोसोजों हास्थायब्लाबो बहा मोननो जोङो थ' बेनिखायनो जों जाबाय गैयि न'खरनि फिसा गैयि बायदिनो थानांगोन अरायबो गुबुननि हेंथायै जोङो थांनो गोसो गैया आरो दुखु सुखु गुबुननो जोङो होनो गोसो गैया लोगोफोर थ' बेनिखायनो बै सेंग्राया जुदि नुदोंब्ला नैबे भिडिअखौ नायनानै आं बिथांनिसिम निमाहा बियो दिनैनिफ्राय आङो स्टेटासबो होलिया सरि दै लोगो सरि थेंक इउ गोसोआव माने गोबां माने सहायनो हायाखै एबा गोबां माने गाबखांनाय मोनदों आरो गोसोआव दै लोगो सरि थेंक इउ